उर्खाव गोरा ब्रह्म। प्रमद बर'। हाग्रामा महिलारि। अनजालि दैमारि। गर्जन मोसाहारि। बिस्वजित दैमारि। खाम्फा बरगयारि। देरहासात बसुमतारि। जिरन बसुमतारि। लरेन्स इस्लारि। आरो गोबां। बिथांमोनबायदि गोरों गोरा साननो हनो गोरों बर' सुबुंफोरा भारत संबिजितखौ फोथायनाय लानानै बिथांमोनहा राजखान्थियाव गोख्रोङै बाहागो लाबोगासिनो दङ। सिगांनि समाव बडलेण्ड ओनसोलनि सुबुंफोरा मोनसे गोनो गोथोआव गोग्लैबाय थायोमोन। जों भारत हादरजों थाफागोन ना एनडिएफबि बिथांमोननि गोदान हादोराव जों थाफागोन, बे गोनो गोथोआव जों बडलेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरा बे गोनो गोथोआव गोग्लैबाय थायोमोन। नाथाय दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोनहा बेफोर गासैबो गोनो गोथोखौ फोजोबस्रांनानै दिनै बिथांमोनहा भारत संबिजितनि सायाव गोथौ फोथायनाय लाखिनानै भारतनि राजखान्थियाव गोख्रोङै बाहागो लानायखौ नुदों। जेरै गबिन्द बसुमतारी, रन्जित बसुमतारी बिथांमोन बायदि एनडिएफबिनि गोजौ सारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ राजखान्थियाव बाहागो लानायखौ जों दासान्दि नुगासिनो दं। आरो दा बावैसो अनजालि दैमारि बिथाङाबो गोदान राजखान्थि हान्जा दानानै एनडिएफबिआ भारत संबिजितनि सायाव गोथौ फोथायनाय लाखिबाय, बेखौ फोरमायथिनानै होबाय। बर'फोरनि बेफोरबायदि राजखान्थियाव गोख्रोङै बाहागो लानाया भारत हादरनि थाखाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा। बेनि गेजेरजों भारत हादरा बोलोगोरा जासिनगोन आरो भारतनि खौसेथिया आरोबाव गोख्रोंसिन जागोन होननानै जों बुंनो हायो।